हेलो एवरीवान वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आंहा नै दिनैनि भिडिअआ माने फिसाजोखौ खोमा सुफ्लुंनो नागिरदों आरो नै बिमानैया बिजियाव खुन्दुं सोगासिनो नै बिबैया सोदोंमोन फार्स्टआवहाय ओमफ्राय बिबैया सोनो हायाखै आरो बिमानैया सोनो नाजायै ओमफ्राय उनावहाय आरामसे सोनो हामारबाय आरो बिजियानो जा फिसाना नुनोनो नागिरा बिमानैया हाबाय मोनबैसे मोननैल' मा हायाबोलाय सना नै खुन्दुङाव थाव गोथां फुनबाय आरो एसे माने लिमोननायनि आंहासो जि गिफालायबाय आरो खम सागोन बे अन्थाव बाथावनो बिदि सानबाय थादों आरो आङो गोसोआव जि गिदोंबो ओमफ्राय सुफ्लुंखानांगौ नालाय एसे देरबाबो सुफ्लुंखानांगोन दाबाबो देनांबा आरो बांसिनसो आन्दाज मोनगोन आखाइफोरजों बुलुना लानो रोंबा आरो बांसिन एसे खस्थ' मोनगोन ना दानो हरनो रोंहांबाय गावनि खानायखौनो हमहरनानै एखे इसोर हमबाथाय जि गोरा हमोना ओमफ्राय हमफ्रांबाथाय जि गाबख्रावनोसै आरो गावहा बिदि ओंखायनो आङो दानो एसे सप्तानैसो थाबावबाथाय बेखौ माने सुफ्लुंजानाय नंला आरो ओंखायनो दानो सुफ्लुंखाथारनोसै होननानै सुफ्लुंहोखाबाय आरो आं जानो सुखुखाथारा मोखाङावनो होमबा बिदिनो रायलायफ्लांसै थुबगासिनो ना गावनोसै गामोनसैलाय आमफ्राय बिदिनो हाबलालायबाय रायलायफ्लांबाय थुबगासिनो थुलायबाय बिदि खालामनाय नुयो सोंबाय थायो ओइ नै थिं दङ सिलायनिफ्राय उन्दुफिनसिगोनसोमोन मानसिया एसे सुनानै खोमालै एसे गोबावसो मा मिलायाना आंनिसो गैया फिसा जायाबा जाहोआबा मा रटे मादे baca macam-macam aja. Mami, मा होनदों? आंखौ नुहुराखै आं नै बेयावनो बे हाखर बायदियाव जागोन खोमा ने नै बिथिं लाबोद्राय जाया जाबाय मा जाबाय गावनिथिं गनानै बेबो जाबाय मा Tuna, ada. Bunci dongbawoसो ada. bunci सुफ्लुंबाय bunci दंबावोसो मिनिलायोबो मिनिलायोबो साथारना बे खोनाय माबा गिदिर गिदिरबा बांसिन मोनबायो दाबो बांसिन गोसोखांनाय रों निन गैयालासेनो माबाया ओरैनो गला गानो ओमफ्राय थांबाथाय सना फारसेखौ सुफ्लुंखांनानै ओमफ्राय नै फारसेखौ माने इदि बामनानै सुफ्लुंनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय मानसिया दलद थायाना खर'फ्रा ओरै नायलाय नायो ओमफ्राय मावबाय थायो खर'आनो दलद थाया ओमफ्राय उनाव आङो दसे फुथुग्रोबाय आरो फुथुनानै ओमफ्राय फुथुनायाव सुफ्लुंबाय नै जि गाबबाय दसे अन्थाव बाथावनो फार्स्टआव मा जादों सुफ्लुंनाया माने एसे गोजौद्राय जानानै आरो बख'फिनबावनानै मोनसेयाव सुफ्लुंफिनबावदों आरो अन्थाव बाथावनो माने उन्दुलांबाबो एसेयावनो आन्दाज मोनहैयो खोमाफ्राव जेनेबा मोखांफ्राव बिदि दांबानो सिरिमनानै ओरै मावनोसै ना ओमफ्राय लरायनानै होदोंमोन आरो लरायनानै गोजौआव सुफ्लुंदोंमोन ओमफ्राय उनाव आरो बेखौ बख'फिननानै गाहायाव सुफ्लुंफिनबाय आरो ओमफ्राय फाइनालि जाबाय आरो साक्सेसफुल नाथुर नुबाय नाथुर नुबाय नो बालाबारिनि सेंग्रासो दा मबाइलखौसो नायदो उन्दुनानै सिखारबाय lari orang maaya tamu
내가 말하는 मिनिदोंसो मा खस्थ' लादों मिनियानो खुगा ब्लां सिलायो बिना गैला होमबा थिगानो दं दे Makanya bisa berkelahi. बिसोरो बिदि थांसैलाय माबाय खोमालै हरखाबायथ' नै खाल मानसिनि Itu nasi. saya Itu nasi. जानायखौ हरबाय फैनायखौबो एसे हरदों Itu nasi. गैलाबो नामा माथो खालामनो हिनजाव मानसि साख्रि मोनबाय जेथिया थाथोंसै होननानै खाथियावनो दोननाय जादों आरोखि बेखौ खुगा ब्लां ब्लांसो मिनिनाया